लोगोफोर वेलकाम बैक टू माय यूट्यूब चैनल स' लोगोफोर दिनैथ' बाथौ पुजा नालाय स' बेनिखायनो आङो दायो मन्दिरावहाय बाथौआव माने थुगि लांनो नागिरदों आरोना पुजा होनो लांनो नागिरदों लोगोफोर थ' आङो थांनो ओंखारबाय नै रेडि जाबाय आङो दिनै सानाव पुजा होगोन ओमफ्रायो रायजोफोरा ओंखाम जागोन जमाहैनो निरामिस ओंखाम जागोन ओमफ्रायो हराव कालचारेल प्रग्राम जागोन आरोना थ' सिंगारबो फैगोन ओमफ्राय जोंबो मोसागोन थ' नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनोबा जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय लोगोफोर होमबालाय थ'दो आङो जगारखिनिखौ लानोसै स' लोगोफोर जों मोनहैसिगोन आरोना मोनफैबायनो फाइनेलि हा ना जोब्बाय आफा आरज खालामनो थांनि लोगोफोर आथिं सुना लाबाय बाथौआव खुलुमनो थाखाय आबैमोनाबो ओइ नेक्स्ट ओजाबो टुकि लाबोदों ओदो नांगौ न' आबा ओमफ्राय दायो लिंगोन आरो लोगोफोर बेयो जोंनि गामिनि गोदान बाथौ मन्दिर बानायगासिनोमोन आरोना लोगोफोर जोङो बाथौआव खुलुमखांबाय आइयाबो खुलुमदोंमोन खुलुमखांबाय आरो दा आरज गाबनो जबाय आरज गाबनोसै जोङो ने खाथाम थांगासिनो लोगोफोर जों आरज गाबखांबाय ओमफ्राय मोसाखांबायबो माइनावबो सोखांबाय दा ओंखाम जानोसै आरो नोंसो दे जाबाय सोदो
Lại thằng nào bạn ấy? Anh có rất vui vẻ với đấy. लोगोफोर मोनाबाय दा जोङो पुजा हारि होखांनानै ओंखामबो जाबाय ओंखाम जाखांनानै ओमफ्राय आरो खेराइ मोसानायखौबो दसे नायबाय मिटिंखौबो दसे नायबाय थ' बहुत नायबाय आरोना लोगोफोर थ' दा आङो न'आव थांबाय थानोसै आरोना मानसिफोरबो न'आव थांबायनो लोगोफोर मोसानायखौ नायनोसै ओमफ्राय थांनोसै आरोना ओमफ्राय हराव जोङो मोसागोन नालाय थ' बेनिखायनो दसे सोलोंहैनोसै प्रेक्टिस खालामनो 네, 아버.